मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय। दिनै मा थांखि लानानै बेवहाय फुटबल खेला जोलुर बादायलायनायखौ मा थांखि लानो होदों? आङो गिबि सेन्टारावनो बे निउस लाइभनि बिथांमोनखौ धन्यबाद होग्रोदों आरो लोगोसे दिनै जोङो दिनैनि बे 25 थारिखनिफ्राय लानानै जोङो गाबोन 26 थारिखसिम जोङो जि जोंनि चार्च इन्टार चार्च टुर्नामेन्ट, जोङो बेखौ मोनसे थांखि लानानै होनाय जादों। थांखिया बेनो, जोंना जोंनि बे बिबिसिनि सिङाव थानाय जि मोनसे थाइखा एरिया दं, जोंहा बे एरिया हिसाबै जोङो 42था, 42था मण्डलि फेल'शिपफोरखौ लानानै जोङो बे टुर्नामेन्टखौ होनाय जादों। आरो बिनि गुबै थांखियानो जाहैबाय, जोंहा मोनसे सेन्ट्रेल इयुथ कमिटियाव जोंनि बिबिसिनि दालाय आफाद, जाय आफादखौ बुङो, बेवहाय जोंहा मोनसे बोसोरे मोनसे जोंहा टुर्नामेन्ट जायो। गासै जोंहा बिबिसिनियाव थानाय एरियाफोरखौ लानानै जोङो बिनि बे थांखिखौ लानानै जोङो दिनै बेखौ साखा फारा जादों। जोङो बाव फुटबलजों लोगोसे जि लाइमोन सिख्लाफोरनि जोङो बे थ्र' बलखौबो जोङो गाबोननिफ्राय होगोन आरो जोङो बेखौ सेलेकसन खालामनानै जोङो बेखौ मोनसे मोजां टिम बानायनानै जोङो बेखौ सेन्ट्रेलसिम जोङो फाथायहरनो थाखाय जोङो थिरांथा लादों। आरो बेल' नङा, जोंनि थांखिया बे जोहोलाव सिख्लाफोरखौ जोङो माब्रैबा जोङो मोजां खालामनो हागोन। गोबां दानि समाव जोङो नुयो, माखासे जोङो मबाइलनि गेम्सफोरजों, माखासे ड्राग्स बायदिसिना, जानाय लोंनाय गाज्रि गोबां बिथिंजों गोदोनाय बेबादि समखौ जोङो मोनबोनो हादों। बेनिखायनो जोङो फैबाय थानाय जेनेरेसनाव जोङो माबायदि जोङो मोजां खालामलांनो हागोन, जोङो बेखौ थांखि लादों। आरो जोङो बे टिमखौ दानिफ्राय लानानै जोङो साबसिन खालामलांनानै बे जोंनि बिबिसिनि सिङाव थानाय जि सेन्ट्रेल इयुथ कमिटिजों सालायजानाय जि खेला, जोङो बेल' नङा, जोंनि जेसेबां बे बिटिआरआव बा जोंनि आसामाव थानाय जेसेबां जोंनि खेलाफोर दङ, डिस्ट्रिक्ट खेला, स्टेट खेला, जोङो बाव मोनसे जइन जाहैनो हानायनि बेबादि जोङो लाइमोनफोरखौ खालामनानै मोनसे सोलायनाय बादि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि जिबनाव जोङो बेखौ लाबोनो सानदों। मोनबेसे टिमा बाहागो लागोन? बेयाव गासै टिमा सातथा टिमा बाहागो लानो हादों। बबे बबे जायगानिफ्राय? बेयाव फार्स्ट टाइमावनो जोङो रुनिकाटा एरिया हिसाबै मोनबा मण्डलि फेल'शिपजों मोनसे टिम बानायदों। सारियालि एरिया हिसाबै बेयाव सातथा मण्डलि फेल'शिप हिसाबै जोङो बेखौ टिम मोनसे बानायदों। दादगारि एरिया हिसाबै जोङो बेखौ दादगारि आठथा फेल'शिप मण्डलि हिसाबै जोङो बेखौ टिम बानायदों। लाइमुथि आरो लावफानि एरिया, जोङो बेखौबो बुखावनानै जोङो बिदि सातथा। आरो बिसेसखै जोंहा मोनसे स्टाफ टिम दङ, बेजों जोंहा गासै सातथा टिम जादों। जोङो नुनो मोनो, माखासे दा समावहाय गोबां लाइमोनफ्रा गेलेनो इस्सा जायो, नाथाय बिमा बिफाफ्रा माने बादा होनानै दोननाय जायो। दा बेफोरखौहाय बिमा बिफाखौहाय मा खावलायहरनो गोसो जायो? गेलेहोनायाव इनकारेज होनायनि थाखाय मा बुंनो गोसो जायो? खुब मोजां सोंनायनि फिननाय। जोङो बेखौ बेबादि जोङो आदब खायदा लादों। जोङो मण्डलि मण्डलि, फेल'शिप फेल'शिप थांनानै जोङो बिमा बिफा आरो जोंनि फोथायारिफोरखौ जोङो मोनसे एनकारेज होदों। फैबाय थानाय जोहोलाव सिख्लाफोरखौ जोङो बबे बिथिंजों लाङोब्ला जोङो माबायदि मोजाङाव लाबोनो हागोन, जोङो बेखौ जोंनि बिसेसखै गारजेनफोरखौ जोङो लोगो हमनानै रायलायदों। आरो जोङो बेखौ मोनसे समाव जोङो बेबादि थाबोनाय समफोर जादोंब्लाबो, जोङो नैबे समनिफ्राय जोङो कन्टिनिउ साबसिनै जोङो बानायलांनो थाखाय बेखौ जोङो गारजेनफोरजों रायलायनाय जादों। उननि समावहाय बेफोरबायदि आरोबाव होफिननायनि आरोबाव थांखिफोर दंबावो नामा? जोङो बेखौ नेक्स्ट फैगोन बोसोराव बे सम, बे टाइम, बे मासावनो जोङो आरोबाव बिदि जोङो होफिनगोन। जोङो साबसिनै जोङो नाजागोन होफिननो थाखाय। मानो होनब्ला गोबां मण्डलि फेल'शिपफ्रा बे खेला, बे गासै नांगौ खरसा बरसाखौ मदद होनायाव जोंजों गोबां हेफाजाब होदों। बेनिखायनो जोङो मण्डलि आरो फेल'शिप, गासै जोंनि एरियानि गासै फोथायारि मण्डलि फेल'शिपफोरखौ जोङो आरोबाव बे मिडियानि जानानै जोङो धन्यबाद होदों आरो जोङो खावलायबावदों। बेजों लोगोसे जोंनि बिबिसियाव थानाय आरो गुबुन गुबुन डिन'मिनेसनफ्रा जेन' बे बिथिङाव जोंनि फिसाफोरखौ फैगौ फिउचाराव जोङो बेबादि फरायनायजों, बेबादि गेलेहोनायजों माबा मोनसे मोजां बिथिङाव लांनो हागोन, बेखौ साननानै जों जेरै मावदों, सोरबा बिनि साबसिन मावलांनो थाखाय जोङो खावलायनाय थादों। जोङो फुटबलाव उइनार रानार्स आप हिसाबै जोङो ट्रफि गंसे होनाय जागोन आरो लोगोसे बिथांमोननो जोङो 5000 रां होनाय जागोन। आरो जायफ्रा रानार्स आप जाबाय, जेननाय पार्टि, जोङो बिथांमोननो जोङो 3000 आरो ट्रफि गंसे होनाय जागोन। आरो थिग बिदिनो ट्रफि, थ्र'बल खेला, जि लाइमोन सिख्लाफोरनि, बिथांमोननोबो जोङो ट्रफिजों लोगोसे जोङो 2000 थाखा देरहानायनो होनाय जागोन आरो जोङो जेननायनि थाखाय जोङो 1000 बान्था आरो ट्रफि जोङो होनाय जागोन। जोङो बेखौ थांनाय जोङो जानुवारि जोङो 26 थारिखआव जोङो बेखौ मोनसे एक्जिकिउटिभ मिटिङाव जोङो पास खालामनाय जादों। जोङो बेबादि गासैनि जोङो मोनसे साननायजों, सोरबा सासेनिजों नङा, जोङो बेखौ थुलुंगानानै जोंहा मोनसे एक्जिकिउटिभ मिटिङाव पास खालामनानै बेखौ जोंनि थाइखा एरिया जोङो जेनेरेल मिटिङाव लाबोनानै जोङो बेखौ पास खालामनानै जोङो मोननाय जादों। आरो जोङो बेखौ बे दिननिफ्रायनो जोङो थाग थियारि जानानै, साखा फारा जानानै जोङो दिनैनि समाव नैबे खेलाखौ जोङो होनो हादों।